ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो आरो बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा dear viewers and my dear subscribers नोंथांमोननिसिम बिथां कमेन्टारफोरनि कमेन्टखौ लानानै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मा मोनसे बे उन्दैथार भिडिअनि गेजेरजों मा मोनसे जिनिसखौ सोलोंनो मोनदांनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोबाव खालामालाबानो बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों आं बे समाव नोंथांमोननो सिनायथि होनि आरो नोंथांमोननो बिथांनि कमेन्टखौ आङो शेयार खालामनि। बे समावहाय बिथांनि नामानो जाहैबाय एस.बि. नार्जारी। अब्ला बे समाव बिथां एस.बि. नार्जारीखौ आं हाजासे हामबाय होनदों आरो JNO इउटुब चेनेलनिफ्राय बिथांनिसिम आङो थेंक इउ जासिहरो आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो बे समाव आङो मिजिंथिहरबाय। अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां एस.बि. नार्जारीया आंनो मा कमेन्ट हरदों अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनि। बिथाङा आंनो बेबायदि लिरहरदों रेपचारनि बिसय भिडिअ लाबो आदा। खोनाबायना गुसुं कमेन्ट आंनो हरदों मा होनदों रेपचारनि बिसय भिडिअ लाबो आदा होननानै बिथां एस.बि. नार्जारीया आंनो बे कमेन्टखौ दिनै हरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे भिडिअखौ बे रेपचारनि सोमोन्दै गुसुङै with my small knowledge आंनि उन्दैथार रोंगौथिजों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आं दिनै बे समाव दायो बे समाव आङो साखाफारा जादों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर रेपचार होननानै बुङोब्ला जों दिनै ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै मिथिखागौ ना। दिनै रेपचारखौ दिनै जोङो बेबायदि होननानै मिथियो जे मेगन मोख्रेबसेयावनो बे इसोर जिशु ख्रिस्टआ गावनि बिसाफोरखौ बा गोथारफोरखौहाय जोमैयाव लांखोग्रोजोबगोन दिनै बेखौ होननानै मिथियो मानो गावजों लोगो हमनो थाखाय दिनै बेखौनो जों साफ्रोमबो रेपचार होननानै जों दिनै मिथिनो मोना। आरो दिनै बेल' नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेला दिनै जोंनो बेखौनो फोरमायो आरो मिथिहोयो बे बुहुमा सानसे जोबगोन। बे बुहुमा सानसे जोबलांगोन। जेरैबायदि दा जोङो बे बुहुमखौ नुदों दिनै बेबायदि बुहुमखौ जोङो नुबावनाय नङा ना सानसे समावहाय। आरो बे बुहुम जोबैनि सिगांनो बे रेपचार बे घटनाया जागोन होननानै गिदिर बाइबेल गोरोंफ्रा दिनै जोंनो फोरोङो बा जोंखौ मिथिहोयो आरो इसोरनि बाथ्राफ्रा दिनै जोंनो बेखौनो मिथिहोयो गोथार बाइबेलनि रावफ्रा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा जोंनि ख्रिस्टियानफोरनि फोथायनाय मथेब्ला आरो एस्केटलजिनि मथेब्ला ना रेपचारा गासै जिशु ख्रिस्टखौ फोथायारिफोर आरो जिशु ख्रिस्टखौ फोथायनानै थैनानै थांनायफोरखौ इसोर जिशु ख्रिस्टआ मिथिबायना मेगन मोख्रेबसेयावनो गोथारफोरखौ लांखोजोबग्रोगोन मिथिबायना जोमैयाव गावजों लोगो हमज्लायनो थाखाय बा जोमैयाव ख्रिस्टखौ लोगो हमनो थाखाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होनदों जायफ्रा जिशु ख्रिस्टखौ फोथायबाय खुलुमबाय गावनि जिउनि बासायगिरि होननानै नाजावबाय आरो दिनै बेल' नङा आरो जायफ्रा जिशु ख्रिस्टखौ खुलुमनानै फोथायनानै थैनानै थांबाय सोरबाबा बुथार जाबाय नासयनानै थैनानै थांबाय ना जिशु ख्रिस्टखौ फोथायनानै गासैखौबो बे गोथारफोरखौ मेगन मोख्रेबसेयावनो मा खालामगोन बे इसोर जिशु ख्रिस्टआ जोमैयाव लांखोजोबग्रोगोन जे गावखौ लोगो हमनो थाखाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों ख्रिस्टियान साफ्रोमबो इनायनो जों दिनै मा जानो नांगौ साबधान आरो ख्रिस्टियान जिबनाव गोथार जिउ खांनाया
इनायनो गोनांथार जायफ्रा ना संसाराव थांनानै थानायावहाय गोथार जिउ खांनो हायाखै गोथारै थानो हायाखै पापावनो गोग्लैनानै दङ पापावनो गेलेनानै दङ अब्ला जोङो बै समावहाय जुदि लांखो जाग्रोनाया जुदि दानो जायोब्ला नै दिनैनो जायोब्ला बे भिडिअखौ नायबाय थानायावनो जुदि जायोब्ला जुदि पापावनो दङब्ला जोङो लांखो जाथारनाय नङा जोङो दिनै थालांनो नांगोन आरो जों दिनै सैनो नांगोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों ख्रिस्टियान साफ्रोमबो गोथारै थांनानै थानाया इनायनो गोनांथार ख्रिस्टियान जिबनाव थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा आं बे समाव नोंथांमोननो शेयार खालामनो गोसो जाबावदों बे लांखो जाग्रोनाया बा बे रेपसारा माब्ला जागोन आं दहाय एसे गिबियावनो नोंथांमोनजों शेयार खालामखाबाय आरो बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो गोसो जाबावदों बे लांखो जाग्रोनाया that means अर्थात बे रेपसारा बे बुहुमाव ट्रिबुलेशन जानायनि सिगां बे घटनाफ्रा जागोन ट्रिबुलेशन होननानै बुंब्ला मिथिगौ ना बिराद गिदिर बे बुहुमाव जे बुहुमखौ दाजेननायनिफ्रायनो दिनैसिम बेबायदि दिनै जाफेराखै बेबायदि घटना जाफेराखै सैनांनाय बांग्रि अभाब आंखाल निदान दावहा दिनैसिम बेबायदि जाफेराखै बुहुमखौ सोरजिजेननायनिफ्रायनो दासिमाव बे घटना जायैनि सिगांनो बे रेपसारा दिनै जागोन लांखो जाग्रोनाया आरो जुदि जों ख्रिस्टियान साफ्रोमबो इसोर जिसु ख्रिस्टखौ खुलुमनानै फोथायनानै बे लांखो जाग्रोनायाव अर्थात बे रेपसाराव बाहागो लानो हायाखैब्ला गेदेरथार बे बुहुमनि सैनांनायाव नोंथाङा बा जों पापावनो गोग्लैनानै दङब्ला लांखो जाग्रोनायाव लोगो लानो हायाखैब्ला जोङो दिनै थालांगोन गोग्लैनांगोन आरो मा जोङो सैनो नांगोन गेदेर सैनांनाय होननानै बुंदों ट्रिबुलेशन बिग ट्रिबुलेशन ख्रिस्टनियाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जुदि बे लांखो जाग्रोनायाव जों जुदि थांफानो रोङाब्ला लांखो जायाब्ला जों ओरैबायदि गाबनांगोन ओरैबायदि सैनांगोन जे बुहुमाव उजिजेननायनिफ्रायनो बेबायदि खस्थ' जाफेराखै दिनै जों बेखौ लोगो मोनगोन अब्ला अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों ख्रिस्टियान साफ्रोमबो बे लांखो जाग्रोनायाव लोगो लानो थाखाय अरायबो दिनै जोङो थाम थिम जानानै थाबाय थानो नांगौ आरो गोथारै जिउ खांनो नांगौ अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा आरो बे रेपसारा जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननायनि सिगां जागोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै ख्रिस्टियान साफ्रोमबो मिथिगौ जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव नैथि खेब गावनि गोथारफोरखौ लांनो थाखाय फैगोन होननानै आरो दिनै बेखौनो मिथिहोदों आरो बे रेपसारा मा गावनि आरोबाव बुहुमाव नैथि खेब फैफिननायनि सिगां जागोन होननानै गिदिर गिदिर बाइबेल गोरोंफ्रा दिनै जोंनो मिथिहोदों आरो इसोरनि बाथ्राफ्रा दिनै जोंनो बेखौ फोरमायो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा जेब्लानाखि बे रेपसाराव जिसु ख्रिस्टखौ फोथायग्राफ्रा बा गोथारफ्रा लांखो जाग्रोगोन अब्ला बे समाव मिथिबायना बै बिथांमोननि बै गोथारफोरनि लांखो जाग्रोनायफोरनि मोदोमफ्रा मायाव सोलायगोन थैनो रोङैयाव सोलायस्लायगोन होननानै मिथिनो मोनो जों दिनै अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जुदि आंबो दिनै बे बुहुमाव थानानै लांखो जाग्रोयोब्ला बे समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि मोदोमफ्रा नोंथांनि मोदोमा बा जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै थैनानै थांनायफोरनि मोदोमाबो बिथांमोननि जिउफ्राबो थैनो रोङैयाव सोलायस्लायगोननो जोंनि मोदोमफ्रा बै समावहाय अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे थैनो रोङैयाव सोलायस्लायनाय मोदोमखौ जोङो माबोरै मोननो हागोन नोंथाङा मिथिगौना जेब्ला जोङो इसोर जिसु ख्रिस्टजों हामजा जागोन बेनि इच्छा बादि बे आफानि इच्छा बादि खालामगोन मावगोन बा गोथारै थांनानै थागोन अब्लासो बे थैनो रोङै सोलायस्लायनाय मोदोमखौ बा बे रेपसाराव बे लांखो जाग्रोनायाव दिनै जोङो लोगो मोनगोन बा जों दिनै मोननो हागोन बेनिखायनो ख्रिस्टियान जिबना इनायनो इम्परटेन्ट ख्रिस्टियान जिबनखौ लानानै बा जिसु ख्रिस्टखौ नाजावनानै जों दिनै पाप मावनो हाया पापाव गेलेनो हाया अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों अरायबो साबधान हुसियारै जों दिनै थांनानै थानो नांगौ
अब्ला बे समाव आसा खालामो नोंथांमोना बेनि सायाव बे रेपचारनि सायाव आंनि बे फिसा उन्दै भिडिअनि गेजेरजों खोब गाहामथारैनो मिथिबाय बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं बेखौ मिजिंथिहरदों आरो जोबनायावहाय नोंथांमोननिसिम मोननैसो बाइबेल सिरि आङो बे रेपचारनि सायावनो बा बिथां एस.पि. नार्जारिनि कमेन्टनि सायावनो मोननैसो बाइबेल सिरिफोर फरायनानै नोंथांमोननो आं खोनासंहोनो आं बे समाव सानबाय अब्ला बे समाव आङो फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन 1 थेसलोनिकिया 4 बालाबनि 16 आरो 17 सिरि 1 Thessalonians chapter 4 verses 16 and 17 आं फरायनानै खोनासंहोनि गोथार बाइबेलाव बेयाव मा लिरदों 16 सिरि आरो मानसिफ्रा इसोरनि गेदेर रावखौ गाहाय आरफनि गोबारै गाबज्रिनायखौ आरो इसोरनि बिगुल सुनायखौ खोनागोन आरो फोरबोआ गावनो सोरगोनिफ्राय ओंखारबोगोन आरो ख्रिस्टखौ फोथायनानै थैनायफ्रा थांखांग्रोगोन जिशु ख्रिस्टखौ फोथायनानै थैनायफ्रा थांखांग्रोगोन होननानै बुंदों आरो 17 सिरिखौ फरायनानै खोनासंबावनि बेनि उनाव जोङो गोथाङै थानायफ्रा बिसोरजों लोगोसे नख्राङाव फोरबोखौ लोगो हमनो थाखाय जोमैयाव लांखोजागोन आरो जोङो अरायबो फोरबोजों लोगोसे थागोन खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोथार बाइबेलाव मा बुंदों ना थैनानै थांनायफ्रा सिखांफिनग्रोगोन आरो जों गोथाङै थानायफ्रा बिथांमोनजों लोगोसे इसोर जिशु ख्रिस्टजों लोगो लानो थाखाय लांखोजागोन होननानै बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बे सिरिफ्रा ना फोरमायदि गोथैफ्रा थांखांफिनगोन आरो फोथायारिफ्रा जायफ्रा गोथाङै दङ जों स्पेशली हमना लादो जायफ्रा गोथाङै दङ जों जिशु ख्रिस्टजों बिथांमोनजों लोगोसे जोमैयाव इसोर जिशु ख्रिस्टखौ लोगो हमनो थाखाय जोङो लोगोसे लांखोजागोन मेगन मोख्रेबसेयावनो आरो जोंनि गोथाङै लांखोजानायफ्रा जोंनि मोदोमफ्रा थैनो रोङैयाव सोलायस्लायगोन बै समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे रेपचारनि सोमोन्दै गुसुं बे भिडिअनि गेजेरजों बे उन्दैथार भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो मिथिनो मोनबाय सोलोंबाय होननानै जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबाय हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय